खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां BodoNews चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया धेमाजि जिल्लानि पलिटेकनिक आरो इन्जिनियारिं फरायसालिमानि ग्रेड 4आव साख्रि मावग्राफोरा दान बान्था मोननांगौनि दाबिजों सोमावसारदों। मख'जाथावदि 11 दान बान्था मोननायनि गोजानाव थानाय ब्रैथि थाखोनि मावख'गिरिफ्रा साख्रिखौ रेगुलारलि खालामनांगौनि दाबिजों सोमावसारदों। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला आरो 11 दान बान्थाखौ होनांगौ। दान बान्थाखौ बांहोआब्ला दिनैनिफ्राय थिखानाय गैयि समसिम सोमावसारबाय थागोन होनना बुंदों। आरो सोमावसारग्रा ब्रैथि थाखोनि मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला रेगुलार नङै गेजेरजों साख्रि मावनाय ब्रैथि थाखोनि मावख'गिरिफ्रा रेगुलार खालामै समसिम सोमावसारनायखौ लागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावो। नैथियाव दं फैगौ 15 सेप्तेम्बर खालाराव आदिबासि हारिनिजों भारत सरकारजों सावरायलायनानै आरो आदिबासि बिग्रायारि आफादजों खौसे गोजोन गोरोबथा जासिगोन होनना आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। थामथियाव दं गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारियाव मैया रायजो बिजेपि दोलोनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला अबिसि मर्चानि दोलोआरि सावरायलायनाया मैया जोबनानै थाङो। बे दोलोआरि सावरायलायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 12 मण्डल अबिसि मर्चानि मावथि बिथांमोनहा नुजाथिनायखौ नुनो मोननाय जादों। बे सावरायमेलाव बिजेपि दोलोआ रायजो राजाफोरनि थाखाय मा हाबा मावनो बिथांखि लादों बेफोरखौ गुवारै सावरायलायो होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव दं मोनसे गोजोनथाव खौरां नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवे बिफाना ट्रेनाव अर नांनायखौ हारसिंनो हमनो हानाय सिस्टेम फसंदों होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।